विशेष के 3टा पॉइंट नटै कैसा प्रेस कॉन्फ्रेंस मा लाइका पहिलानो आं जत्तनो आनि त्रिपुरा बासिरावनो आं खाखपुरबाय हामबाय फारो तामके चिनि दिनै सिं चिनि बुसु सेंखा जत्तो त्रिपुरा राज्यको चिनि त्रिपुरा साराव तै कुमुन्द हाबराव भाइनो बुसुनो पालायो वो बुसुनो बागै आं जत्तो हामबाय तै गाहाम गोरोंखाय ओ उत्सवनो पालायनो बागै आं जत्तनो एसे मिनिस्टार अफ ट्राइबल वेलफेयर त्रिपुरा हामख्राइ मन्त्रि गै आनि खाका हामबिया फारो ताव कैसे कप kai ani kogdin sika thang phekang tur puila hangkai ang 7 tarigo 7 April Silchoro kaisa kotorma panda manjakha abangkai Vishnupriya Cultural Festival chini Vishnupriya Manipuroni kaisa utsav ar borana chief guest langkha और कासार डिस्ट्रिक्ट को सिलचर और आं हेज चीफ गेस्ट ले मंजरखा और बेलाइखे आं तंगथखा जिनि मणिपुरी सोसाइटी विष्णुप्रिया मणिपुरी रक आनो पहिला आनि जीवन पहिला बनो होय फेस्टिवल आं थांनि मंजरखा ते आरो बनो आनो बर बेलाइ बरम लेखा आं बागै आं विष्णुप्रिया मणिपुरी रनो बेलाइ हामबाय मायाफार स्पेशली आरो जिनि बिधान सिन्हा बुं दङ बाव आर्मी प्रेसिडेन्ट आंबो खाबाय खुबाय हामबाय मान सेकेंडलि हायनो हाय दिनै 9 तारिख गहंखाय सरि 10 तारिख एप्रिल गहंखाय आचे बिराट फांसन अब अरुणाचल प्रदेशो सेप्पा इथे जागा दङ आरो इटानगर हयते प्राय 6 घन्टा जार्नी आरो भाइना कैसा बरनि गवर्नमेंट प्रोग्राम ऑर्गेनाइज्ड बाय यूथ अफेयर स्पोर्ट एंड यूथ अफेयर गवर्नमेंट अरुणाचल अब 14 टाइम बरनि मिस अरुणाचल कॉन्टेस्ट और लेखा अब बेलाइ फांसन कटर अब गवर्नमेंट स्पॉन्सर खाइजा चिरि आरो मिनिस्टर रोमाजाखा आनो बर हेसे चीफ गेस्ट लेबर दिंखा और मिस अरुणाचल कॉन्टेस्ट नि ग्रैंड फिनाले हजार बरफ और आं 10 तारिख थांमानजाखा ते आनो बर चीफ गेस्ट खालामखा ते आरो बर तैबा वन सबि मैया आरो बर आनो गार्ड ऑफ ऑनर अब बरन लेखा गार्ड ऑफ ऑनर तो साधारण बर मानिया अब तो साइमानो जिन अरुणाचल गवर्नमेंट नो आं बेलाइ हामबाय मारो पुरानो गार्ड ऑफ ऑनर थाइखा थाइख्लायै 10 तारिख एप्रिल आं अरुणाचल प्रदेश इटानगर मोनसे हाचाल सेप्पा हिखे दङ और सेप्पा टाउनाव आं थांमानजाखा अब बेलाइखे नायथक बेलाइखे फांसन कटर अब आं बेलाइखे हा तंथखा दै अरुणाचल गवर्नमेंट आनो बेलाइखे बरम लिखा आनो बर चीफ गेस्ट खालामखा अब आं बरनो पाइफ्लाया आंनि खाखौ फुरबाय हामबाय मायाफार देबो सारना सानामसुगो जों सरकार फाइमारि परियो बिजि बाइब्रेट सरकार अब आं हामगे साइमानो एडीसी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल ग्लाय अब ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते कैसा पार्ट आं आरोनि नोडाल मिनिस्टार जेकुनु फान्ड डाइवर्ट खालामखाय बो आनि थुते थांगो जों जे मानसाक जों साइड खायतमो अब कोनो बुल गुरै जों बरनो कोनो डिस्क्रिमिनेट खाया जे मानसिफोरखौ साइड खायतमो बरंसो आं हामगे साइमानो आनो रेकर्ड दङ आगनि स्लाइ जों गोबां सिबरनो रां फैसा होइतमो 2-3 सप्ताह सिगां आं निजे अब एडीसी रानिया तखन आं एडीसी रां होखा जों कैसा दिनै रिपेयारिं कैसे स्कुल जारपासा स्कुल नि रिपेयारिं रां जों माखा प्राय 13 करोड़ 1300 कोटी रां माखा आ रांनो जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते खायनो दंमानि किन्तु आं वानसबगै अब आं एडीसी आलादा खायबरा होखा आं लुदो रखा जे दिस अमाउंट कैन बी अवार्डेड टू
TTDC हेख्लाय 4टा स्कुलनि कन्स्ट्राक्सन दै बाउन्डारि वाल नि बागै जों रां मोनखा 1300 कोटी आबनो जों आंनि जे खुद आंनि इच्छा बाय आं एडिशनाव डाइभार्ट खालामखा एवार्ड खालामखा दा कायसा जों इदानिंगो आंनाव पुरा फाइल दङ रेकर्ड दङ जों पहिला एडिशनाव 37 crore 50 lakhs 37 कोटी ते 50 लाख रां जों रहखा एडिशनाव पहिला इनस्टलमेन्ट ते सेकेन्ड नखायनो रहखा जों 41 crore 25 lakhs 41 कोटी ते 25 लाख जों खायनो बरनो रां रहखा अबेख्लाय जों जमानसा जों बर साइड खायनांगौ आं अबनो सारामसो जे जों एडिशनाव डिप्राइभ खाय दङ एडिशनाव जों रां रहया अकबर आं खानामानि अब आनि मते अब अंगिया जों जमानसा जों साइड खायनांगौ जों कोनो दिनो जों एडिशनाव डिप्राइभ खाया एडिशनाव जों जमानसा जों साइड खायनांगौ अब बनि बागै आं खाकाव हेसेन नोडल मिनिस्टार आनि सानथु जत रेकर्ड दङ रेकर्ड मडेल कक साबो जों मोन रां रहया हाय बरो सामानि अभिजुग खायमनि अब जाया आं नौ रेकर्ड फैना फैदि ताम खोबा जे मानथाय आबर माननाय नि सीसी मीटिंग सेंट्रल एजुकेटिव कमिटि मीटिंग जों आचखा आं पहिला प्रेजेन्ट मामनि परेगो 3 तारिख 1-2 तारिख जों कॉन्फ्रेंस का स्टेट कॉन्फ्रेंस अपनी परेगो आनो चिनि पार्टी हामजागै आनो इलेक्शन इलेक्ट लायका अपनी परेगो जों हमनो फर्स्ट मीटिंग चिनि सेंट्रल कमिटि मीटिंग नेबो जों आचो प्रेस क्लब आरो जों डिसिसन नाखा जे चिनि पहिला चिनि पार्टीनो जों स्ट्रेंग माखायनाय माक राग माखायनाय रिवाइव माखायनाय चिनि पार्टी एक्टिविटी सेकेंडली जों चिनि डिसिसन नाखा जों इदानी विदिन वेरी शॉर्ट पीरियड टाइम जों दिल्लीयाव थांनाय दिल्ली थाङै जों आरो होम मिनिस्टार तके प्राइम मिनिस्टार हेकेबा चिनि जेपि नड्डा आरो टप लिडार बाय जों मालायगै जों बर मेमोरेन्डाम हेकेबा जों बरनो जों जत साइबरा थांनाय मासाव 8 तारिखआव चिनि होम मिनिस्टार तिब्रा फाइफ्रो बसनो सालांखा एप्रिल मासगो आंनो कल खायनाय नबे कल खालायनाय चिनि पार्टी एक्टिविटी बाय हायनि बस हमर दं गाबोन आं बरो रिमाइंडार थिर हरनाय जों इमिडिएटली चिनि स्ट्रंग टीम आईपीएफटी जों दिल्ली थाङै चिनि मानथाय सौगाय जों सालायनाय सेकेंडली जों सरकार चिनि पार्टीनि स्ट्रेंथ खायनाय बागै प्रोटेक्ट डिविजन जों टूर खायनाय बट डिविजन जों टूर खायनाय जोंनि प्राय 34 डिविजन दं जोंनि एट प्रेजेन्ट आईपीएफटी पार्टीनि अ डिविजन जों जत डिविजन जों आरो जों भिजिट खायो जों बरावबाय मीटिं खायनाय अ जों डिसिसन नाखा के ताइबो जों फान्डनि बां कस लायका आबाराव बां आं खाकाव चिनि जस्ट बिगिनिं जों पहिला आं प्रेजेन्ट मामनि परेगो अन पहिला चिनि स्टेट सीसी मीटिं आं बिदिनो जों गोबां सिद्धान्त नाखा अब आं खाकाव जों तुलुतुला आगाव थांनाय आगुवाय जों काम खायनाय जों दखान हानि बागै जों सामं खायनाय गुबैख्लाय सामं खायनाय गोथारखे सामं खायनाय आबन बाय आं खाकाव चिनि जेना हरमोन ताकफोन जों फेरियाखौ जों आइपीएफटी नाखारमोन जों फेरियाखौ जों आनटिल आनलेस जों एचिव खायसे पॉइंट जोंनि गोल स्टेटहुड जों माइसे पॉइंट जोंनि मुभमेंट जारि तौनाय अवश्य जों दिनै मुभमेंट आं कक सयनो सागो जों हे स्लोङै दंखा दिनै मुभमेंट जों तेसे स्ट्रंग खायनाबो ते रिपीट खायनाबो जों जतनो समाय थांजाक बेफोर जों गोबां बरफ फायखा जोंनि युथ फायखा बुरि बदल फायखा स्टुडेन्ट उइंग फायखा एमप्लॉय उइंग फायखा तेचिरि फानफ्रा बदल एक्स आर्मी ग्रुप फायखा बेखौ जोंनि एनजिओ फायखा बरबो आं खाकाव जों यूनाइटेडली जों थामसाख्लाय सामतामांख्लाय अवश्य जोंनि पार्टी जों हायनो हाय गायसे जों रिवाइव खायो स्ट्रंग खायनाय हामबाय